लोगोफोर हिन्जावखौ एसे खामानि मावनायाव लोगो हमनो फैदों आंनि दा जोंना सुथि आंना हिन्जावना खामानि दं आरो बेखौनो दा लोगो हमनो फैदों आं बेना दा सुथि मोन्दों आरो दा सुथिनि टाइम बेनाबो जोंनाथ' दिनै खामानि गैखाया बेना खामानि दं आरो दा ब्रेक टाइम आरो ब्रेक मोनो दा ओंखारबोथ'वाखै दा बे सिङावनो दं नेबाय थानि र' दसे थ' लोगोफोर आङो लोगो हमनो थांदोंमोन आरो ना लोगो मोनस्लाबबोआसै मानो होनबा बेना डिउटिनि टाइमिंआबो जाफिनबायमोन थांनानै आं नेबाय थाबाय गोबावनो ओमफ्राय गोजौआव दंमोननो गोजौनिफ्राय थाबखौनो फैयासै बे लेंहरबाबो गोजौआव ब्रेक टाइमाव बयबो जिरायहैयोना उन्दुनानै थादोंमोन आरो गावसोर उन्दुहैदोंमोन ज'नो सिख्लाफोर गोजा ज'नो थांनानै ओमफ्राय लेंहरबाय फैदोंमोन फैनाया ओमफ्राय आङो भिडिअ लास्लाबनो हायासै आरो लेंहरनानै फैनानै आंबो गोबाव जाबोबायना दुइटानिफ्राय तिनटासिम मोनो दुइटानिफ्राय तिनटासिम ब्रेकआव आङो फैनायानो माबायावसो फैखादों सफैनायानो नेफैनाया आङो माबा जाखाबायमोन आरो 2:50 जाखाबायमोन 10 मिनिटल' दंमोन बिनि आखायाव ओमफ्राय फैनानै रायज्लायफैबाय आरो दसे दाखालि माने एकाउन्ट पासबुक ओमफ्राय आधार कार्ड बिदोंमोन नालाय आंनि हिन्जावनिखौ बेखौ होनानै आं फैबाय आरो दा गोबाङानो कुइसनबो सोंनाय दङ आरो आं बिनि कुइसनखौ रिप्लाइ होनो फैबाय दिनै दा जेन'बा आंनि हिन्जावनि सेलारिखौ सोंदों आरो ना नोंथांमोना आंनि हिन्जावा बेसेबां सेलारि मोनो होननानै दा बुंनायाव बिसोरो बुंदों स्टार्टिंआवनो 18,000 बुंदों आरो ना 18,000 बुंदों माने 18,000 मोनखागोन स्टार्टिंआवनो जानाय थानाय गावनि गोजा बिसिनिफ्राय जेबो गैया बिनि थाखायनो गावसोरो बुंदों स्टार्टिंआव 18,000 होदों होनदों आरो ओमफ्राय बिनि उनाव मास मोननै मोनथाम थानानै गावसोर बारायना होगोन होननानै बेखौबो बुंदों दा खामानियाथ' मोजाङानो आंनिफ्रायसो बांसिनबाव बेना सेलारिया आंनासो गैया खामानिया बिराद खम आंबो लासै लासैनो आंबो हाबनोसै बेयावनो हाबहैनोसैबा आंनि हिन्जावा जि जायगायाव मावदों बावनो हाबहैनोसै लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सोंहरदोंमोन आंबो थांगौमोन होननानै दा हिन्जावफोरखौ नांला आरो ना हौवाफोरल' नांसिगौ हौवाफोरखौबा 3 नांगौ हौवाफोर सोरबाफोर खामानि मावनो हानाय दङबा बेंगालरावनो दंखायोबा रुमफोर खाथियावबा जोंनि जयानोगोरावनो खाथियावब्ला फैनो हागोन आरो मावफैनो हागोन 3 नांगौनो थ' मालिकआ आंखौ बुंगासिनो दं 3 नांगौ होननानै दा एकदम सेलारिया गावना एसे बांसिनखाय आंखौ एकदम बुंलायहोयो आरो नोंनिफ्राय आंसो बांसिन खामायसै माथो होनना बुंलायबावो माने नों मा होननो गोदान सोदानबाबो मालाय बेना 18,000 मोनबाय जोंना एकदम बिराद डाउन आरो मा खालामनो आरो ना लोगोफोर आङो लासैनो उनाव हाबनो नाजानोसै थ' लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबायना खामानि सोरबाफोर मावनो हानाय दंबा सेंग्राफोर गोजा फैनो हागोन आरो 4 बा 3सो कन्टेक्ट खालामनो हागोन आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव मोनगोन आरो फेसबुकफोरखौ नोंथांमोना फल' खालामाखैबा फल' खालाम आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गोदानै नायदोंबा शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना होना बिदिजोंसो जों बयबो गोजौआव आवगायलांगोन नङा होमबा दिनै सुथि मोननायखाय जों एसे बेरायनोबो ओंखारदों बेरायहैगोन आरो दा लोगोफोरजों दंफैयो ज' बेरायहैनोसै आरो बिसोरजों खाथिखाय लोगोफोरजों ज' बेरायहैलायनोसै आरो दिनै दा लोगोफोर बे दानि भिडिअखौ एसेबां फोजोबथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ गासिखौबो लोगो मोनफिनगोन गोदानै फैनायबा साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ लाइक खालामना होनो दाबाव थेंक इउ